नै जोंहा औ दिनै ड्रामा देखायनो जोंहा नै नाटक देखायनो साखाफारा जादों ओरै अडिट'रियामाव फैगासिनो दङ जोङो दिनै रागामनि नैथि सानाव फासि लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय देखायसिगोन जोङो नैबे सारा जोंना माबा स्क्रिप्ट राइटार सारा बिथांनिनो नोंसोर थांनो नागिरबाय नाटक थाइजौनि जासिगोन नामा? हैद' बारा दाबो जगोन हनै आयु जोंनालाय सेंग्राया जोंहा माखौ दिनैसो लोगो मोनदों गोबावथारसैमोन ना रेडि जाबायलै जागायसै रेडि जाबाय नै रेडि खालामबाय फासिनिखौ रेडि खालामबाय जों फासि नांग्रा बोरायबाय नामा 나타나시라 잡어